खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सोंलांबरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों दै बेखौ आं गोनांथारथ' होननाय नाङामोन बेयो मोनसे गाज्रि खौरां होननानैसो बेखौ बुंनो नांगोन मानो होनोबा वेस्ट बेंगल रायजोआव दिनै आरोबाव जोंहा ट्रेन एक्सिडेन्ट जानायनि खबर ओंखारना फैदों दे दासिमाव 10 जन मानसिया थैबायनो आरो बिनिफ्राय गासै 60सो सुबुंफ्रानो आघात जानानै दंनो दायो दा मानि थाखाय दासान्दि सां ट्रेन एक्सिडेन्ट जागासिनो दंथाय दा बेखौथ' बुंनो हाला एसे सिगाङाव नोंथांमोनाथ' खोनाखादों जानांगौ बोसोरसेसो जाबायदां ट्रेन सौदावलायनानै जोंहा खैजनबा मानसि थैदों दा आरोबाव दिनै जोंहा वेस्ट बेंगल रायजोआवनो आरोबाव बे जाथाया जाहैबाय आरो जोंहा बे जाथाया बबे जायगायाव जादोंनो वेस्ट बेंगल रायजोनि दार्जिलिं डिस्ट्रिक्टआव जादोंनो दा बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन नै मोनसे पेसेन्जार गारिजों मोनसे माबाया पेसेन्जार ट्रेनजों मोनसे माबाया मालगारि ट्रेनजों सौदावलायदों दा बेनो दावखोखादों नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन नै दासान्दि दा बिनिखायनो हमनो हायाखै आरो खोनानोथ' मोन्दों govt होननाय मोनसे टेक्न'लजि ओंखारबाय दा जाय टेक्न'लजि जोहै माने ट्रेना मोननै खर'जों सौदावलाया बेखौ जों खोनानो मोननाय जादोंमोन खर'जों खर' मालाबाबो ट्रेना माने सौदावलाया बेबायदि जों खौरांखौ मोननाय जादोंमोन नाथाय बे govt टेक्न'लजिखौ दासिमबो ट्रेनफ्राव बाहायगोन ना बाहायाखै बेखौ मिथिनो मोननाय जायाखै दे बेबायदि जों ट्रेन एक्सिडेन्ट जाबाय थाबाथ' जानाय नङाना थांनाय बोसोरनिफ्रायनो जों गोबां निउसाव खोनानो मोनबाय थाखादों आरो ट्रेनानो माने एक्सिडेन्ट जादों ट्रेना हारसिङै डिरेल जादों हारसिङै गोलैदों बेबायदि माने जाथाय जानायखौ जोङो निउसाव खोनाबाय थादों दा बे जाथायफ्रा माने इसेबां माने ट्रेन एक्सिडेन्ट जानाय जाथायफ्रा माने दासान्दि इसेबां रेगुलारलि जाबाय थाखोथाय सिगांथाराव इसेबां जायाखै माने एबाराव बिराद माने बारा जागासिनो दं आरो माने आपग्रेडेसननि दायो जोबोद गोनां दं आरो बे ट्रेन साइटिंफोरखौ गासिबो दायो आपग्रेड खालामनांगौनि गोनांथि जाबाय जानांगौ दा बिनिखायनो ट्रेन एक्सिडेन्टफ्रा एसे दायो बारायगासिनो दङ हारसिंनो माने ट्रेनफ्रा डिरेल जागासिनो दं आरो दासान्दि निउसफोराव नोंथांमोना नुबाय थादों जानांगौ दा बिनिखायनो ट्रेनफोरखौ दायो गासिबो माने आपग्रेड खालामनाया एसे मोजां जासिगोन बायदि आं मोनो आरो मानो होनोबा इसेबां बिदि हारसिंनो ट्रेनाथ' डिरेल जायाना साइटिंफ्रा एसे मोजां जायाबासो माने ट्रेना डिरेल जानाय एबा गोलैनायनि चान्सआव थायो आरो एक्सिडेन्ट जानायफ्राथ' बे सिगनेलिं बायदिसिनानि बेहाय गोरोन्थि जाहैदों जानांगौ माबाफोर सिगनेलिंफोर मोनाखैमोन जानांगौ दा बिनिखायनो बेफोर जाथायफ्रा जादों जानांगौ बेफोरखौथ' उनाव जेब्ला इनकुवेरि जायो अब्लासो बेखौ मिथिनो हासिगोन जिखियानो जाया मानो माने ट्रेननि एक्सिडेन्ट जानाया बिराद माने बारानिफ्राय बारा जाबाय थानायखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो जाहाथे नोंथांमोनाबो गासिबो मिथिनो हायो ट्रेननि डिरेल जानाय बायदिसिना जाथाय दासान्दि गोबां बांद्राय जाथारबाय आरो दा बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामबानो जाबाय गासिबो सांग्रां जा ट्रेनफ्राव गाखोयोबा एसे हाला दा बेखिनियानोमोन गोजोन्थों जो बाहर निकला हुआ उसको ले जाइए